खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव फि थांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजो राजा नोंथांमोना नैबे सावगारियाव नुजानाय भिडिअनि सोमोन्दै मोनथिखाबाय जानो हागौ। बे भिडिअआ गोदान नङा, बे भिडिअआ गोजामानो। नाथाय जाहोना जादों जाहैबाय बे गथ'नि बिमा बिफाया दासिमबो दायथ' लायैनि थाखाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसना बे भिडिअखौहाय हगारनानै होफिननाय जादों, जाहाथे थाबैनो लांफैयो। दा मा जादों बे गथ' सानैया, बिनि सोमोन्दै बिथांमोना क्लियारलि भिडिअखौहाय फोरमायनानै होखादों। नोंसोरो भिडिअखौल' जोबजासे नायलांब्लानो जाबाय। दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजोंहाय बेखौनो बुंनो सानदों, आंबो दुखु मोनदों। गावनि गथ'खौ जोनोम होखांनायनि उनावहाय मोजाङानो जा गाज्रियानो जा, बे गासैबो दायथ' लानांगौआ बिमा बिफानि। नाथाय बिमा बिफाया मोनथिसेयावबो, ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय फोरमायसेयावबो दिनैसिमबो बे सानै गथ'खौहाय लांनो फैयाखै होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों। दा बे सानै गथ'खौ लाबोग्राया सोरमोन आरो लाबोनानैहाय मानो मोजाङै गाइड खालामनानैहाय बिसोरखौहाय लायाखै? दा माब्रै बिसोरो बेंगलरनि रेलवे स्टेसनावहाय CWC आवहाय हमनानै दोनजाखो? जुदि बे गथ'नि थाखाय बै लानानै फैग्राफ्रा मोजाङै गाइड लायोमोनब्ला, अब्ला बै CWC आवहाय बिसोरो जोबनानै दोनजानाय नङामोन। दा जोङो मिथिगौ, बेंगलर बायदि जायगानि रेलवे स्टेसनावहाय जोबोद स्ट्रिक्ट, बेवहाय गासैखौबो चेकिं खालामजोबो। दा बेयावहाय बे सानै गथ'नि बैसोखौहाय उन्दै नुनानैहाय बिसोरो हमदों जानांगौ। आरो जुदि बिमा बिफाया बे सानै गथ'खौहाय लांनो फैयाब्ला, जानो हागौ बे सानै देरफुनाय लाइमोन सिख्लाफोरनि, लाइमोन सिख्ला आरो सेंग्रा, बे सानैनि जिउआ लाइफ टाइम बे CWC आवनो थागोन। आरो CWC आव जुदि बियो लाइफ टाइम थानांगौब्ला बिसिनि अबस्थाया मा जागोन? स' रायजोफोर, दिनै आं बेखौनो सानदों, भिडिअखौ नोंसोरो हाजासे शेयार खालामनानै हो, जेन' बिनि बिमा बिफाया फैनानै लांफैनाय बायदि। मोनथिनो मोनदों, हिनजावसाया आमटेका जांसिबारिनि आरो हौवासाया बेंटलनि सानजाहा थानाय आइ नदि बारै अग्रिनि होननानै बुंदों। दा हौवासानि मुङा उकाकान्त राभा, हिनजावसानि मुङा जोमै बसुमतारी। दा हिनजावसानि बैसोआ माथ्र' 16 बोसोरल' आरो हौवासानि बैसोआ 17 बोसोरल'। दा बिसोरो मा गेरेन्थि मावदों, बेखौहाय आं नोंथांमोननोहाय फोरमायनानै होनो हानाय नङा। नाथाय आङो जोबोद दुखु मोनदों, मोनथिसेयावबो मानो बिनि न'खरनि बिमा बिफा आरो जाथि खुरमाया दासिमबो दायथ' लायाखै, बेसो जोबोद दुखुनांथाव। नोङो गथ'खौ जोनोम होबायब्ला मोजाङानो जा गाज्रियानो जा, लेंग्रायानो जा खानायानो जा, बबा बबियानो जा, दायथ'आ बिमा बिफानि। सानसे नङा सानसे माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला बेखौहाय सुद्रायनांगौआ बिमा बिफानि। अब्ला बेखौ मिथिसेयावबो, जायगाखौ मिथिखानानैबो मानो दासिमबो लांफैयाखै? जानो हागौ CWC आ BBWA खौहाय बिसोरो नारसिनदों जानो हागौ। बेनिखायनो BBWA आ, बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसना नोंथांमोननि गथ'फोरखौ लांफैजानो लुबैदों। नोंसोरो फैनानै लांफै, अब्लासो दा बिसारा जागोन आरो सोर लानानै फैया बेखौबो मोनगोन। स' रायजोफोर, भिडिअखौहाय नोंसोरो जोबजासे नायलां। BBWA नि मावथि आमृत बसुमतारी सारा मा फोरमायदों आरो बिथांमोना जोंनि बर' हारिनि आरो गुबुन गुबुन हारिनि जेसेबांनाखि गोदाव सोराव जाया मानो, सोरबा खारबोनाय, सोरबा दोनखारबोनाय, सोरबा बहाबा गोग्लैसोनानै थानाय, बैसोरखौहाय नोजोर होगासिनो दङ। दा बिथांमोना मा फोरमायदों, नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। आङो बेखौसो गिबियावनो सोंहरनो सानदों, रायजोफोर, न'खरनो बे हिनजावसा आरो हौवासा गथ'फोरखौ नांगोना नांला जाखो? मा जालांखो नोंथांमोनहालाय? जोबोद दुखु मोनदों दिनैनि बे भिडिअखौ बानायनायाव आरो आङो जोबोद दुखु नांनानैसो बे भिडिअखौ बानायनाय जादों। मानो होननानै बुंब्ला बे जाथाया गोबां गोबां सम जालांबाय। बे जाथाया जादोंमोन नोंथांमोन माने चिरां डिस्ट्रिक्टनिमोन बे जाथाया। दा नोंथांमोनहा डिस्ट्रिक्ट एबा गामिनि मुंफोर लायोबाबो गोबाङानो दुखु मोनो, नाथाय बायद'था जानानै फैयो डिस्ट्रिक्ट एबा गामिफोरखौ मुं गामिफोरनि मुंफोरखौ मुंख'नांगौआ। मानो होननानै बुंब्ला डिटेल होयोबासो न'खरनिफ्राय मिथिगोन बा नोंथांमोनहाबो मिथिगोन, नङा होमबा, बबेनिफ्राय जादों बे जाथाया, आरो बेखौ जोङो हेफाजाब खालामनो थाखाय इजि जायो, नङा होमबा? दा आननेसासारि भिडिअ बानायबाथ' जायाना नोंथांमोन। दा बे जाथाया ओरैबायदि जादोंमोन नोंथांमोन, आरो थांनाय जानुवारि दानावहाय 16 थारिखआवहाय सासे हिन्जावसा आरो हौवासा, हिन्जावसानि मुङा जोमै बसुमतारी 16 बोसोरनि आरो हौवासानि मुङा उखाकान्त राभा 17 बोसोरनि। बिसोरो बेंगलरसिम फैदोंमोन। बिनिफ्राय बेंगलरनिनो एसएमबिटि रेलवे स्टेसनाव बिसोरो सिडाब्लिउसि जों हमजादोंमोन। आं बिनि बागैहाय मोनसे माने क्लियारलि मोनसे भिडिअ बानायना होखाबायमोन। नोंथांमोनहा बे भिडिअखौ गोबाङानो नुदों जागोन। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होफिनगोन, नोंथांमोनहा नायफिनबानो जाबाय, अब्लानो मोजां बुजिगोन। दा बे जाथाया माने गोबाव सम जाबाय आरो दुखुनांथाव। न'खरनिफ्राय जेबो दायथ' लायैखौ आङो दुखु मोनदों। बेनिखायनो आं बे भिडिअखौ फिन बानायनाय जादों आरो बे गथ'फोरनि सावगारिखौबो आं दिनै क्लियारलि दिन्थिनानै होनाय जागोन। मानो होननानै बुङोब्ला आं सिगांनि भिडिअ दिन्थियाखैमोन, ब्लार खालामदोंमोन। दा जाथाया गोबाव जाबाय, न'खरनिफ्राय जेबो एक्सन लायैयाव आं बे गथ'फोरनि फट'सफोरखौ नोंथांमोननो स्क्रिनावहाय क्लियारलि फुल भिडिअ दिन्थिनानै होनाय जासिगोन नोंथांमोन। दा आंनि मुङा अमृत बसुमतारी, नोंथाङा नायदों बड' टुब इउ। जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों, नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय, नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बे गथ'फोरा खैफोदनिफ्राय बारग'नो हायो। दिनै बे सिडाब्लिउसि आवनो थाबाय थायोबा गोबां खस्थ'आव गोलैनानै थागोन। बेनिखायनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरो बयबो रायजो राजाफोरा हेफाजाब होनो नाजा बे गथ'फोरनि फारसे। नङाब्ला माने बे गथ'फोरा बे सिडाब्लिउसि आवनो लाइफ टाइम थानांगौ जानानै फैगोन नोंथांमोन। आं बेखौ क्लियारलि नोंथांमोननो खिन्थाहरखाबाय। दा नोंथांमोननो आंनि वाट्सएप नाम्बार एबा कन्टेक्ट नाम्बारनि गोनांथि जायो, नङा होमबा? गोबाङानो आंनावहाय कमेन्ट खालामहरो, नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नांगौमोन बा आदा नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ नांगौमोन होननानै। दा बेनिखायनो नोंथाङा मबाइल नाम्बार जुदि नांगौब्ला भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बे जाथायनि सायावहाय आङो फिन रिपिट खालामसै। भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ, अब्लाबो नोंथाङा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायना हो। दा बे जाथाया माने आङो खिन्थाखाबाय एसेब्लाबो, 16 थारिखआवहाय बे गथ'फ्रा आसामनिफ्राय फैदोंमोन। बबे रेलवे स्टेसननिफ्राय गाखोदों आं मिथिया। आंनि आइडियायाव बिसोरो निउ बङाइगावनिफ्राय गाखोदों जागोन चिरांनि हिसाबै। बिसोरो माने 16 थारिखआवहाय बेंगलरनि ट्रेन गाखोदोंमोन। बेनिफ्राय 18 थारिखआव बेंगलराव सफैदोंमोन बे गथ'फ्रा, हिन्जावसा आरो हौवासाया। 18 थारिखआव सफैनाय लोगो लोगो बेंगलरावहाय माने गोबांथार माने स्ट्रिक्ट खालामो माबायावहाय रेलवे स्टेसनावहाय, सोर सोर माबायदि सुबुंफोरा बबे जायगानिफ्राय फैदों होननानै। दा बेवहाय बे गथ'फोरखौबो चेकिं खालामदों, टिकेटखौ नायदों। बेनिफ्राय टिकेटखौ नायनानै बिसोरनि फेसखौ नायनानै बिसोरो माने उन्दै बैसोनि नुबाय, नङा होमबा रायजोफोर, बैसो खम। दा बेखौ नायनानै बिसोरनि आइडि कार्डखौबो नायनाय जाबाय। टिकेट चेकिं खालामनायाव टिकेटजों लोगोसे आइडि कार्ड नायनायाव हिन्जावसानिखौ मोनदों, जोमै बसुमतारीनिखौ, 16 बोसोर बैसो। दा जोमैनि बिफानि मुङा कमल बसुमतारी, गामिया जाहैबाय आमटेका 1 नं जांसिबारि, डिस्ट्रिक्टआ चिरां। नोंथांमोन, आं क्लियार खोन्थाहरखाबाय। आरो हौवासानि मुङा जाहैबाय उखाकान्त राभा, बियो 17 बोसोर बैसोनि। बिफानि मुङा सुखारि राभा, गामिया औगुरि बेंथल, बिनिफ्राय डिस्ट्रिक्टआ बे फंबायनाबो चिरां, आसाम, नङा होमबा? 783394 बिसिना पिनकडआ। दा सानैबो चिरां डिस्ट्रिक्टआनो गोलैयो। दा नोंथांमोनहा डिस्ट्रिक्टखौ लानानै बा गामिखौ लानानै गाज्रि मोननो नाङा, माने जाथाया बेनिफ्राय जादों हिसाबै बेखौ फोरमायहरनाय जायो, नङा होमबा? दा जोंना नैबे उखाकान्त राभाया जोंनि बर' हारिनि नङा, गुबुन हारिनि। अब्लाबो माने बिसोर सानैजों फैनायाव सानैजों हमजादों। दा जेसेबां दिन नैबे जोमै बसुमतारी, जोंनि बर' हिनजावसाया जोमै बसुमतारीया जेसेबां दिन गवा, अब्ला जेसेबां दिनसिम गनाय नङा, बे दिनसिम उखाकान्त राभायाबो गनाय नङा। बे क्लियारखा नोंथांमोन, बेखौ डिक्लेयार खालामखाबाय। सिडाब्लिउसि निफ्राय बेखौ होगारनाय जानाय नङा। जेब्ला जोमै बसुमतारीया गगोन, अब्लानो नैबे उखाकान्त राभायाबो गगोन। बेखौ बिथांमोनहा जोंनिसिम फोरमायखाबाय। दा बिनिखायनो जोङोथ' माने सानैखौबो बख'नाया गोनांमोन। जोङो बिबिडाब्लिउ आफादनिफ्राय गोबांथार माने जों ट्राइ खालामबाय आरो न'खरजोंबो गोबां सावरायहरबाय आरो बे जाथायनि सोमोन्दै जोंनो। BBWA आफादनो आमटेकानि एबसुनि प्रेसिडेन्ट बिथाङानो जोंनो हेन्ड अभार खालामहरदोंमोन बे जाथायनि सायावहाय, आरो पुलिस रिपर्टबो बानायनानै जोंनो हरदोंमोन। आं बेखौ नोंथांमोननो बै समावबो खोन्थादों आरो दाबो आं क्लियारलि खोन्थानानै होबाय। दा न'खरनिफ्राय दायथ' लानो हाया हाया जादों रायजोफोर। जोङो खस्थ' खालामसेयाव बा जों नाजासेयावबो जोंबो हायाखिसै, खिन्थु न'खरनिफ्रायबो हायाखै बायदि जानानै दं। नाथाय न'खरनिफ्राय बिमा बिफानि गेजेराव सासे फैब्लाबो जागोन, आरो नङाबा बिदाया फैब्लाबो बे गथ'खौ बख'नानै लांनो हागोन। मानो होननानै बुंब्ला बाहाय रायलायखाबाय, आरो काजलगावनि जे CWC office दं, बाहायबो सावरायहरबाय जोङो मेडामजों। बेबो माने गासैबो माबाखौ रुल्सफोरखौ बियो खोन्थाखाबाय न'खरनो, मा खालामनांगौ खालामनाङा। माने न'खरनिफ्राय ब्लाड रिलेसन फैथारनांगौ होननानै ओजोंनि CWC आ जोंखौ बुङो, नङाब्ला जोंनो बख'नानै दासिमाव दैथायहरसिगौ। दा ब्लाड रिलेसन होननानै बुंबा बिमा बिफा नङा होमबा? बिमा बिफाया फैनो हायाबा बिदाया फैनो हागोन, अब्लाबो मोनलांगोन। नाथाय CWC निफ्राय हरै जोंनि आसामनि जे चिरांनि CWC, बिनिफ्राय क्लियारिफिकेसन लानानै फैनांगोन। बिनिफ्राय गासै एड्रेसफोरखौ लानानै फैनांगोन, रेसन कार्ड लाना, रेसन कार्ड बा भटार आइडि बिमा बिफानि, बेनिफ्राय NRC नि रिपर्टफोरखौबो दङबा लानानै फैनो हायो। दा बेफोर गासैबो प्रुफखौ लानानै फैनानै हजों CWC निफ्रायबो क्लियारिफिकेसन लानानै बेंगलरनि CWC आव थांनानै बेखौ बख'नो हायो आरो नोंथांमोन। बेखौ आङो क्लियारलि नोंथांमोननो खोन्थाहरखाबाय। आरो बे गथ' नैबे जोमै बसुमतारीजों लोगोसेनो आरो उदालगुरिनि सासे हिनजावसा दंबावो, बेखौबो बख'नायाव गोबां गोब्राब जानानै दं नोंथांमोन। दा बेनिखायनो आङो गासैखौबो खावलायनो सानो, न'खरजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि दैदेनगिरि बा समाज सिबियारि बिथांमोनखौ, दा नोंथांमोनहा बेवहाय एसे नोजोर बोयोबा जोबोद मोजां जागौ बे बिनानाव फंबायमोनखौ बख'नानै लाङोब्ला। मानो होननानै बुंब्ला बख'नायाव मदद होयोबा, आरो मानो होननानै बुंब्ला मानसिनावहाय गोरोन्थिया जायो नङा होमबा? खेबसेया बयखौबो निमाहा होनो हायो जों बयबो नङा होमबा? बार बार बेखौनो मावबाय थायोब्ला हले बे बिनि मोनसे आखु जायो। नाथाय बिसोरो फैफ्लांनानै दिनै मोनसे खैफोदाव गोलैफैबाय। दा बेखौ न'खरनिया मावख'नो हायियाव बा न'खरनिया प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायियाव रायजो राजायाबो मदद होयोब्ला जोबोद मोजां जागौ। बेनिखायनो आङो गासै समाज सिबियारि रायजो राजाफोर बा समाज सिबियारि लिडारफोर एबा गामिनि रायजो राजा नोंथांमोन गासैखौबो न'खरजों लोगोसे आं गुरैयै खावलायहरो BBWA आफादनि जानानै, बा आङो बिनि सायावहाय माने गोबांथार रिक्स लादोंमोन जोङो, जों नायनानै फैदों आंनो आंजों आफादगिरिजों आरो जोंनि माखासे लेडिसफोरखौबो जों लानानै थांदोंमोन, वमेनफोरखौ जोङो जयै नायना फैदोंमोन। दा जोबोद दुखु मोननाय फैदों बिथां बे गथ'फोरखौ बेबायदि जोबथेनानै थाबाय थायोब्ला मा जागोन जों सानदों। न'खरनिफ्राय जुदि बख'नानै लांनो हायाबा लाइफ टाइम बिसोरो बे CWC आवनो थानांगोन नोंथांमोन। आं बेखौ नोंथांमोननो क्लियार खोन्थाहरखाबाय। दा बेनिखायनो जों बयबो रायजो राजाया सांग्रां जानांगौ, जाहाथे जोंनि खम बैसोनि गथ'फोरा बाहेरायाव दा फैलाथों, दा बेफोरबायदि जोबथेनानै दा दोनफैजाथों आरो खैफोदाव दा गोग्लैफैथों नङा होमबा रायजोफोर? दा बे जाथाया जानाय नङामोन। जायफोरजों फैदों बिसोरो माने बै मानसिया एसे बैसो गोनां जानांगौमोन आरो बियो मोजां गाइडेन्स खालामनानै लाबोनांगौमोन, अब्ला बिसोर हमजानाय नङामोन। नाथाय बै लाबोफाग्रायाबो बारा गाइड खालामाखै जानांगौ, बेनावबो माखासे गोरोन्थि थानो हागौ। दा बे जाहोनाव बेफोरबायदि जाथाया जानानै फैदों आरो नोंथांमोन। दा बेनो जोबथायाव आं बेखौनो फिन खेबसे खावलायबावो जोंनि बर' माहारिनि समाज सिबियारि रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो न'खरनिसिम गुरैयै खावलायहरनाय जायो, नोंथांमोनहा बे गथ'फोरखौ जेरैबाबो सापर्ट खालामनांगौ, हेफाजाब होनानै नोंथांमोनहा बख'नानै लांनांगौ। आं बेखौनो खनले खनले नोंथांमोननिसिम फिन खेबसे जोबथायाव गुरैयै खावलायहरनाय थाबाय। दा दिनैनि भिडिअआ गोलावानो जाबाय, दा बेखिनियावनो आङो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नोंथांमोन। फिन खेबसे लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। बाय, टेक।